बयबो बुङो रावबो रावनिबो थाखाय थैया होनना। नाथाय मिथिगौना, मानसिया थैया जानो हागौ, गोरबोआ खनले खनले थैनाङो। बिनि थांखांनाय उनाव आं थांनाथ' दं, नाथाय गासै गोरबो बिखायाव माबा गैया गैया लांदां लांदां मोन्दांथिफोरा दावराव खालामो, सुखुवा बुखुवा खालामो। मोखाङा मिनिफ्लानाय, मेगना नोंखौनो नागिरनाय। मोखाङा मिनिफ्लानाय, मेगना नोंखौनो नागिरनाय। गोसो गैयाब्लाबो उनफिनना फैनांदों आं नोंखौ लोगो हमहैग्रा दैमा सेरनिफ्राय, जेन' आं मोजां मोनसिननाय गांसे सल'मानि गांनैसो बिलाइया फरायनो आद्रा दंबावोमोन। ना फरायनाय जाखो ना बुजिजोबखो? बिब्दिनो खाफाल आरो आखाइनि रेखायाव, बिब्दिनो खाफाल आरो आखाइनि रेखायाव सोरखौबा सोरनिबा थाखाय लिरनाय गैयाब्ला लामा ससेयाव आलाय सिलाय गावस्रालायनाङो होनना खोनायो। बेयो बेसेबां सैथो, बेखौ आंहाबो उदिस गैया। खालि आं बेखौल' मिथिगौ, सोरबा सोरखौबा गारना थाङोब्ला लोगोआव बियो बिनि खावसे बाहागोखौ बोखावना लाना थाङो आरो थालांनाय खावसे बाहागोआ।